Ini malah. Nah ini समायना जों sudah. Thank you. Malay dami mansi. Wow. Welcome to Raimona National Park. Wah, Hadra. देखा है मैंने लोगों को हंसते हुए मेरे मुंह पे हंसी बदल गई स्माइल Hello guys, good morning. नोंथांमोनखौ दिनै आंनि गोदान भिडिअ बरायनाय हरबाय। दिनै गोबावनि उनाव ब्लग लाबोदों गाइस। नोंथांमोना नायलांगोन होननानै आसा खालामबाय। ओमफ्राय जाय आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामदो। जों दिनैहाय थांनो नागिरदों रायमना नेशनेल पार्क। एसे बेरायनोसै गाइस दिनैहाय गोबाव जाबाय भिडिअ लाबोया। ओमफ्राय आंजों लोगोसे दं ओरैहाय ब्रमोन। होमब्ला जोंना सासे ब्र दंबावो बेयो नेगासिनो दं बाथौ रिजर्ट सामथाइबारियावहाय। दा थांनोसै जों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो गाइस। Yehe. Bro birat गोबावनि बाय 7थायाव नेफैदोंनो बियो दा जों नै 9ता जालायबाय। नैबे जाहैबाय गाइस फाटगावदि टल गेटमोन। नैबेयावहाय दाख्लै एक्सिडेन्ट जादों आरोना। ट्राकआ सौफायदों होननानै आं निउसाव नुदोंमोन। बैथिंनो जादों हनै। जों दा कुसुगाव मोनफैबाय गाइस नै कुसुगावआवहाय जों दसे रेस्ट लादोंमोन। ओमफ्राय दा साथाम साब्रै ब्रमोना नेगासिनो दं सराइबिलावहाय। बिसोरनो जोंखौ लिड खालामगोन आरोना। माने लकेलनि मानसि थाब्ला बिराद मोजां जायो, जायगाफोरखौ देखायनो हायो लकेलनि मानसिया। नै बेनोनो गाइस कुसुगाव मेन बाजारा। आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम फैदों जायो। बेफोरनोसै नै गामिनि लामाफोरबाबो नै बिदिनो जानांगौ, बिराद मोजां ना नै लामाया। ओमफ्रायो सालायनोथ' ओरैबायदि मोजां नांखायो बिदियावहाय। Mana sih bunganya? Mudah dah. Mudah dong, di udah. Sore bila kan nih? Cing dong, bala fungkai, bala geran. Dan nih guys, yang sore bila mau baik, sore bila wayang, kau ada di bina naupur. Ampai fungkai mana? Arunai jeng boleh naik dah rena. Dan nih second time lagi nang Arunai jeng boleh jana ya. Ini malah. Nah ini समायना जों sudah. Thank you. Malay dami mansi. Wow, malay. बिराद गोजोननाय मोनबाय दिनैहाय। ओरैहाय नै बाला फंबायमोन दा आर'नाइजों आंखौ बरायबाय। मोजांना ब्र? बिराद गोजोननाय मोनबाय आरोना दिनैहाय। नै बिसोरनोमोन बिनानावमोना आंखौहाय आर'नाइजों बरायनाया। मोजां दंना गासिबो? दे। ओमफ्राय नोंसोर बेयावनो सराइबिलनिखा? औ दे। गोजोननाय थाबाय दे। सासो लाबावबाय नै जोंनोहाय। दे लादो दे सेंग्राफोर। बिनानावनि सावनाय गुजै जोंनोसै ओमफ्राय बेरायनोसै। एखे नङाबा लाबोनांगौ मोननो जाय। दोंलाय खोमाया? नै गाइखेर सा बरिया। दे गाइस जों दा बेयावहाय सराइबिलाव एसे दसे रेस्ट लादोंमोन। ओमफ्राय बिनानावमोना आंखौहाय आर'नाइजों बरायबाय। ओमफ्राय दा साहाबो लोंहोबाय। बिराद गोजोननाय थाबाय बिनानावमोनसिम फंबायमोननिसिम। ओमफ्राय दा जों थांनोसै बेनिफ्राय रायमना नेशनेल पार्क। नोंसोर सिगांदो दे जों उनाव थांनोसै। जोंथ' नुवाखै जाहैबाय। थ' र' सनि भाइ नै बियो दाबानो रायमनानि दाबा। सेरजा इक' कटेज। एसे सिङाव हाबनानै दाबा ना? केम्पिंफोरा बेयाव थायो नामा? आच्छा औ औ बियो जाहैबाय दाबा। सोरबाफोर मालाबाफोर फैयोब्ला बेयावनो हाबफैनो हागोन। बिथिं जानायफोरबो थागोन ना ब्र? ओंखामफोर थागोन ना? औ बेयावनो केम्पिंबो थानो हायो आरो। नै बिथिं टेन्ट दंखायो। थ' गाइस जों दा नै रायमना नेशनेल पार्क गेटआव दंफैसै मोनफैबाय बेवहाय। दा बिथिं नोंथांमोना नायनो हागोन नै। नैबेथिं दं मैदेरनि खर' रायमना नेशनेल पार्क। ओमफ्राय बिथिं दं नै मंकि
मोख्रा दा जों बिथिं थांगोन ससे ओमफ्राय ओरै ओंखारलांनोसै साइडजोंहाय ओमफ्राय नैबे सिङाव थाङोब्ला जिप लानांगौ आरोना ने जिपसि लानांगौ 3000 होनदों नामाथाय 3000 ओमफ्राय 8 जन गाखोजायो होनदों सोरबाफोर फैयोब्ला मालाबा फैदो बेरायफैदो जोंथ' दिनैहाय जिपआव गाखोला जों बाइक लानानै फैखादों ओमफ्राय ससे थांनोसै बेनिफ्राय ओरै गिदिंलांनोसै दा बिथिं नै ब्रह्मना फट' लागासिनो दं रायमना नेसनेल पार्कनि गेटआवहाय खेबग्राया नैबेनो मिस्टार जर्डान दा जों थांनोसै हाग्रा ससे नैबे SSB केम्प माथो नुदों मा दं नै जों दा हाबनाय लोगो लोगो रायमना नेसनेल पार्कआवहाय बैथिं नै मोख्राफोर दं गल्डेन लांगुर बारलाबायदों माथो नैबेनो भिडिअ खालामगासिनो दं गल्डेन लांगुर मेल्ला दं बेवहाय मेल्ला दं बैयावबो दं हनै मिस्टार दिनैहाय लाइफआव फार्स्ट टाइम गल्डेन लांगुरखौ नुबाय गाइस बिराद बुरजा दं बेयावनो बारस्लाय गेलेबाय थायो बे दंफांफोरावनो दा जोंथ' नैबेजों हाबनो मोनामोन जों रायज्लायनानै एसे ससे थांनो होननानै हगारहरबाय बिसोरो दा जों गाइस हाग्राबारि दंफांबारि गेजेर गेजेर बेरायगासिनो दङ बिराद मोजां मोनदों गोसोखौ दि दंफांबारि थायोब्लाना बिराद गुसु जायो जायगाया हाद्रि जाहोबाय बिसोरखौ हाद्रि जाहोबाय Oh man Tuh guys, yang dalam मोनफैबाय नै संकोच इको केम्प फाग्लिगाथोन दा संकोच दैयाव थांनोसै जों संकोच इको केम्प फाग्लिगाथोन दा गाइस जों बलमजरानिफ्राय एसे दै लाबोदोंमोन ओमफ्राय नै माबा थान्दा मेंग'नि बेथ' बारा गुसु नङाना फ्रिजआव दोननाय नङा बेखौ दसे जों दैयाव सोमनानै दोननोसै ओमफ्राय लोंनोसै थांफिननोसै ओमफ्राय सोमदो ब्र आलायदो मिस्टार टेरेनाम ना दं नामा नाबो दंलायलायो नों बिदि खालामना लादो दे टेरेनाम जागोन थान्दा जासान्दि नुबोदो गब्लं खालामदो एसे गाबोन फैनाय दै थाङो इयाव दै थाङो प्लास्टिक सिङाव दसे दोनथ'नोसै दै सिङावनो एसे गुसु जाथोंसै ओमफ्राय गुसु जाखांबाथाय लोंनोसै ओमफ्राय न'आवहाय संकोच दै होननानै आं खोनाबायसो थायोमोन दिनैहाय मोगथाङाव नुबाय मेगनजों नुबाय आंनि मेगनजोंनो नैबेनो गाइस ओमफ्राय बेयावनो नोंसोरो दे मोजां दा खबरफ्रा दे मा गामि होनो बेखौ दे मोजांखा दा ओमफ्राय दे लोगोफ्रा थांग्रोबाय सिगाङाव दे होमबा थाथ' दे नोंसोरो दे बाय औ Oke bro, thank you deh, thank you. Deh. Deh. दा नैबेयावहाय फंबायमोनखौ लोगो मोनदों आंनि साबसक्राइबारफोर बिराद मोजां मोनो बिदि साबसक्राइबार लोगो मोनला जे जायगायाव थांदों बेयाव साबसक्राइबार लोगो मोनबाथाय बहुत मोजां मोनो आं गोसोखौहाय स' गाइस जों दा बेरायखांनानैहाय नै मोनफैफिनलायबाय ओरैहाय रायमना नेसनेल पार्कआवहाय दा बिनिफ्राय जों गावस्रालायनोसै बे सराइबिलनि ब्रमोना थांफिनसै ओमफ्राय जों नै बिथिं थांनोसै बे सासे ब्रनि लोगोआ माने ओंखाम संना दोनदों आरोना जोंनोहाय बेयाव जाहैनोसै जों दा नै बिदाय लालायसिगोन ओरै सराइबिलनि ब्रमोनखौ जों थांफिननोसै ब्र बाय बायसै दे थेंक इउ स' माच दे ब्र गोजोननाय थाबाय दे खालायदो दे ब्र बाय बाय हा थांनोसै ब्र दे उनाव लोगो मोनलायसिगोन फ्रेम ब्र खानायाथ' लांफिनबायना नै आं दाखालि भिडिअ मोनसे देखायदोंमोन ना नै खानाया लांबाय थाथ' ब्र दे ओमफ्राय ब्र आदासा मोजां दा खबरफ्रा खबर सोंबावबाय आं लास्टनि ओमफ्राय मोजां थादो दे ओमफ्राय बाय बायसै ब्रमोना थांनांसिगोन बिराद मोजां मोनबाय ब्रमोनजों दिनै बेरायनानैहाय थ' गाइस जों जे ओरै कुसुगाव ओमफ्राय सराइबिल ओमफ्राय रायमना जे बे जायगायाव बेरायनो फैदोंमोन ना बेयावहाय नैबे अक्सिगुरि होननाय मोनसे गामियावहाय मादैमोनावहाय जोंहाय ओंखाम बानायदों दा जों नै ओरैहाय जानो रेडि जाबाय नैबेयावहाय थिं दङ ना मैथा
अमा दाल juga जादो Yes, jangan sini. जादो नो जों ब्र Jalan nih. थेंक इउ स' माच मादै जोंनो एथ' मोजां संनानै जानो थाखाय आरो नानिमोन दे जाना हो मिथियो Betul, moja. सनि मिथिवनि अननायाव मोनजाबाय Nih, ang dulu fungkapnya betul. जोबथा थिगैनो दं फंबाय Nih, जर्डान jangan ketawa. जादो बानलुआ खेबसे मख'नोसै खेबसे jangan बानलुना नै दाबो जागासिनो दं साला Jangan ketawa. tipa bahaya जाखांबाय जाखांबाय नै लिबु जादों 1 hour later. दा जों मादैमोननिफ्राय नै ओंखारफिनोसै मादैमोना जोंखौ बिराद गोथाव संना जाबाय आरो ना हामबायसै मादै दे Sabar dia nak bersuap mesti mampus. ओमफ्राय जों गोथाव संना जाबाय हामबायसै दे गोजोननाय थाबाय दे Sama selai mana? दे गोजोननाय थाबाय ada मादै दे Oh dia. बाय बाय सै बाय बाय Dia nak bersuap. औ दे दे जायो थ' गाइस जों दा थांफिनो रेडि जाबाय न'आवहाय ओमफ्राय जों दा थांफिनसिगोन बेनिफ्राय ना ब्र' थांफिनोसै न'आवहाय ओमफ्राय नैबे ब्र'ना चेनेल दं नोजोर नार्जारि मट' ब्लगाव खालामो ब्र'आ ओमफ्राय जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होदो आं बिनि चेनेलनि लिंकखौहाय आंनि डिसक्रिपसन लिंकआव होनो हागोन नोंथांमोना नायहैदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामना होदो आरो बिथिं दं दुगा मामाय बेनिबो चेनेल दं Yes, juga mau sehari. दुगा मोसाहारि अननानै साबस्क्राइब खालामना होदो जाय साबस्क्राइब खालामाखै आं बिनि चेनेलनि लिंकखौ आंनि डिसक्रिपसनाव होगोन ओमफ्राय बिथिं दं नै मिल्किउ नार्जारि फंबाय बिनिबो चेनेल दङ जाय साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामना होदो आं बिनि चेनेलनि लिंकखौ आंनि डिसक्रिपसनाव हागोन नायदो साबस्क्राइब खालामना होदो येस होगोन ओमफ्राय जों दिनैनि भिडिअखौ आं फोजोबनोसै थेंक इउ स' माच गाइस जोबजासे नायनो थाखाय आंनि भिडिअखौहाय बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय